फैबाय दे फैनो माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों जोबोद स्टार दङ थांलाय माबायदि मानसि दंलाय सिख्लाफोर जाबाय आयौ आयौ माथो ओरै सिगांसो नोंसोरलाय दुगैसिगोन दसे थांनानै दुगैनोसै जोङो हाय लोगोफोर जोङो दायो थांगासिनो भुटान हाजोनि दै बाज्रुमाव नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जायनाखि ससियेल मिडिया प्लेटफर्माव जोबोद भाइरेल जाबोगासिनो बिनि भिडिअ आरो फट'आ भुटान हाजोनिफ्राय दै बाज्रुम बोनाय बे जायगायाव बयबो थांगासिनो तामुलपुरनिफ्रायबो गोबां मानसि फैगासिनो खोनादों आरो लोगोसे सिख्लाफोरबो थांदों होननाय खोनादों स' बयनिफ्राय सिगां जों सहैग्रोगोन कारन जोङो बयनिफ्राय सिगां ओंखारबोनानै फैबाय फुंनि 7टा नङा 7:30टासोआव ओंखारबोदों दायो नै 8टा जाफैबाय माखासे ब्रेक लालांसै आरो दै लालांसै नङाबा जोङो दायो रानथाबहैनांगोन वा लेबेल जाजोब्बाय माथो वा बेबो नोंबो थांगोन नोंसोरबो ओइ सासेया हनै बन्दानिया थांग्रोबाय थ' लोगोफोर नैबेयाव आगोल आर्मि केम्प दंमोन दायो बेहाय मैदेरनि केम्प जानानै थाबाय 130टा माने मैदेरा थायो होननाय खोनादों फरेस्टफोरनिफ्राय खोनानो मथेब्ला ओमफ्राय बे लामाखौ क्रस खालामो आगोलाव जों नायफैखांबाय थ' फाइनालि जोङो मोनफैबाय आं भिडिअखौ स्किप खालामदों दै गोलाव जायो होननानै थ' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायलां अननानै आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय गावनि नांगौ होननानै थ' गाइस जोङो थांगासिनो लामाया जोबोद गाज्रि ओमफ्राय साइकेलजों फैनो गोनां जाबाय ओमफ्राय बेहाय जोङो गासै 20 जनसो दंखायो नैबे हाजो मोनथामबायानो समायना नेचार वाव वान्डारफुल गाइस सो नाइस लाइफआव फाइनालखौ मोजां सोलायदों जोङो नैबाव दोनफैबाय बर' न'खराव बर' गोजाया ओंखारो माबायाव बगाजुलियाव नोंथांमोना बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन नेचारा जोबोद समायना हले ओहो दानिया नायदो मिथिंगानि महरखौ स' नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन कन्टेक्ट खालामनानै नेक्स्ट सानडेआव सोरबा फैनो नागिरदों इउटुबारफोर नोंथांमोना फैनो हागोन फैनो गोसोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनानै स' दायो जोङो लंपेन्ट जुथा गासैबो खुदो आरो आथिंजों थाबायदो दैमाजों हाय गाइस फाइनालि जोङो दैमाजों आगान सुरबाय दैमाजों दा आङो सेन्देल गानबोबावदों दै जुथा गाननानै फैनानै लस जाबाय सेन्देल थायोब्ला सेन्देलजों थाबायनो हाबायमोन दायो आथिं गोजा थाबायदो बालाया हले जोबोद गुदुं जाबाय सान्दुङाव हले जोबोद थिंथिंखा थ' नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय नेचारा हले जोबोद पारफेक्टखा आरोना सो बिउटिफुल यार लाइव नेचर जगह है नहीं बनना चाहिए मेरे को चल आप लोग देखते रहो भाई दायो जोङो बयजोंबो गारलांजाबाय जोंथ' दायो सिनिया अब्लाबो दैमा थांसै आरोना जों सानै केमेरा लाग्रा आरो आं ओमफ्राय बिसोर गारलांजोब्बाय जों लंपेन्टखौबो मानि मालाबानो जोबोद बन्दामि गोजाखा मानसिफोरा हले नेक्स्ट ओरै बाबा रे जोङो दायो 3 किल'मिटारसो फैबाय लोगोफोर आरो 3 किल'मिटारसो थाबायबावनांगोन खोमोनदों सिख्लाफोर फैदों होननानै दायो जों बेफोरबायदियावनो इसिबां सान्दुं गोसायाव सिख्लाफोर फैदों थ' जोबोद मानिनांगोन आरोना जोंनि सैमा बायदि हां लागुलायबाय लेलायनो आरो सिख्लाफोराबो फैबाय सिख्लाफोरालाय सेंग्राफोरनिफ्राय खाथ्रासिन जाजोब्बाय नामाब्रा बर' सिख्लाफ्रालाय माथो थाबायनोबो हाला इसोरो स' लोगोफोर हाग्रायाव माने दावबायनाया मामुलि खोथा नङा बेहाय माने मैदेरफोरबो फैयो आरो लोगोसे मोसाबो दं होननाय खोनादों बाट मोसाखौ बारा गिना मैदेरखौ बांसिन गिनांगौ लोगोसे हाग्रानि अमा दं हले जानोबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय जानोबा
खाने के लिए कुछ लाया तो होगा ना? हो जाएगा क्या? ब्रेड लाया मिल भैया, जाएगा? दुकान से ब्रेड लाया हूँ मैं। जंगल में कुछ भी नहीं मिलता है ये। और जाना है। तुम्हें लगा हम पहुंच गया? नहीं, और जाना है हमको। थक तो मैं भी चुका हूँ। बहुत दूर आ गया हम गाइस। ये देखो कैसे कैसे रास्ता है। ये देखो बहुत मजा आएगा गाइस। तुम लोग भी आना चाहते हो तो आ जाओ। ये देखो भाई, डर लगती क्या चिल्ला रही हो? हेल्प मांग। हेलो। आते रहो। बिराद मोनबायलै गाइस आङो हले। आयौ सिगाङाव बहुद दंबावो। ओरै खावसे थांबाय गाइस। जोंबो थांदोंमोन नाथाय आन्दायनानै जोङो दा गोदान लामा थांदों। बेबो नंगौना नङा जों मिथिबावा। जायखिजाया जों दा बिसिनि बिसासाव दावखोगासिनो दङ। सिगाङाव माखासे मालाबा फैगोन गाइस थांना दाबो जायगा बिराद गिनांगौ। गिर गया तो समझो मर गया। ओ गाइस तो देखो Hajw माखासे लोगोफोर नेनानै दंमोन। बिथांमोना हेल्प खालामगासिनो दङ बेयाव थानानै। थेंक इउ भाई। साइडजों थांजोब्बाय आन्दायनानै जोंना बिथाङा बेनो जोंखौ हेल्प खालामफैदों। मा मोनदों नोंसोरलाय? आंलाय माने बिदि लाला? लोंजोबना। ले लो सामान ही दो। कैमरा पकड़ना एक मिनट के लिए। चलो ऊपर दिखाओ, मेरे को दिखाओ यार। देखो तो ऊपर कितना अच्छा नज़र है यार, सब यूट्यूबर। और नेक्स्ट टाइम आएगा तो जब भी मैं नेक्स्ट टाइम यहाँ पर आएगा ना ट्रेन करके जाएगा यार। सिल्वर वापस चला जाएगा। सब यूट्यूबर गैस वंडरफुल दिखा रहा है। और ऊपर में एक बंदा है, ऊपर देखो देखो
Đây. Bermat. Mantap lagi. Oi, gerak kubur di dunia gila. Gila. Oi lah, iya kan. Bro, masih sekolah di le, jom kaplai nanggo. Apa? Ai foto kali nama. Oi. Lama. Gila, kepala dah doi ni kan dia sudah mesti makan dah dulu. Iya. Oh, tamam. Ini masih kau le. So guys, finally. Oh, video, mana ke? Ada ya, ada. So guys, जों थांसै. फैबाय फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों. जोबोद सिख्लाफोर दङ. थांलाय माबायदि मानसि दंलाय दा सिख्लाफोर दङ. आयौ माथो सिगांसो नोंसोरलाय? ओरैसो मानसि दङ. आयौ माजों थांलाबायो. बार जाखो थांला फैला. आयौ माजों थांलाबायो. राखेब. ओरै सिख्लाफोर सेंग्राफोर दंजोबो या. दाबो. So guys, जोङो थांसै दायो. जोङो बयनिफ्राय सिगां फैदोंमोन. ओमफ्राय जोङो थांगोनसै. गोबां सिख्लाफोर फैगासिनो. दायो जोङो थांनायनि सम जाबाय. एसे गोजान आरो मोनखाबायबो ओंखाम उखैबाय मानसिफ्रानो मोनलांनाय जालाजोब्बाय. नोंसोर दासो सफैदों आन्दायलाबायनानै बबेथिंबा सहैलाबायदोंमोन फाग्लाफ्रा. मोनदों बेटाफोर. जोंखौ गारबोग्रोदोंमोन ना, जों सानैजोंल' फैबावदोंमोन. ओमफ्राय जोङो लामाखौ आन्दायनानै आथिं दसेनो फैफिननाय जादों. बेयावसो जों फैफिनदों. नङाबा जोंबो बिसोरनि खिथि थांफिनबाय थानायसो जागौमोन. एकदम तामान फाग्ला जायगा खालि गावसारनाय दङ लामा बेयावनो आन्दायजोबदों. बेयो माने गासै 200 जननिबो बारा जादों मानसिफोरा दासो फैगासिनो आरो बेखौथ' जों हिसाब लायाखै. गोबां फैगासिनो 7 8 10 जन बिदिनो लोगो ज' फैगासिनो दैमा बिदिनो थाबाय. स' जोङो मेंखाबाय जों थांसै गाइस. दिनैनि भिडिअआ माबायदि मोनखो प्लिज लाइक आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय लोगोफोर. भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला प्लिज अननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय. स' नेक्स्ट टाइम सोरबाफोर फैनोब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर. आं बयनोबो मदद होगोन हानायखिनिखौ आरो हायैखौथ' आरो मा खालामबावनो. स' गाइस